मुंख्लंसान नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मुंख्लंसान खुंनाय बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो दिनैनि बे मेलाव गाहाय आलासि हिसाबै नुजाथिफैनाय एसे आगोलाव जाय बिबुंथि लाखिलांबाय बिटिसि सोरखारनि स्पिकार मानगोनां कातिराम बर' आरो बिनि आगोलाव बिबुंथि होलांखानाय डिस्टिंगुइश्ड गेस्ट हिसाबै लिंहरजानाय मानगोनां रन्जित बसुमतारी फर्मार जेनेरेल सेक्रेटारि Ndfb आरो दानि बिटिसि सोरखारनि EM आरो सायखं बसुमतारी एबा बि सावरायग्रा जायखौ डिस्टिंगुइश्ड गेस्ट हिसाबै लिंदों दिनै Ndfb नि मानगोनां आगुनि आफादगिरि लोगोसे बेयावहाय लिंहरनाय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन हारिमु आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन डक्टर गोमोथाव फंबाय लोगोसे गुबुन गुबुन ब्लकनि TCLCCनि चेयारमेनफोर आरो MCLA बिथांमोन बे जौसाङाव जिरायनानै थानाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गासै आगुनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो गासै मावथि नोंथांमोन लोगोसे मुंख्लंनि नखरफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय गासै सिबिजाथाव नोंथांमोन आरो बे जथुमायाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं गिबियावनो दिनैनिफ्राय 34 लोगो लोगो जों रावबो न'आव फैयालासिनो जों भिलेज मोबिलाइजेशन खालामनो सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांदोंमोन जों गिबियै हाबजेनहैदों गोदानै हाग्रा सिफायनानै थानाय बे थारायबारि ओनसोलथिंजाय जों थांदोंमोन मोनसे गिदिर ग्रुप जोंनि आइजो ग्रुप जों बेयावनो गामि गामि सान हर जों मोबिलाइज खालामो रायजो राजाखौ बेयाव सानसेखालि जों मिटिं जिरायबाय थानायाव खोनाबाय जे खाथियावनो खौला दंफैयो नाथाय माबा खामानियाव फैदोंमोन ओंखारनो हायाखै मानसिया मेलेरिया बेराम जानानै दङ बेनि उनाव जोंनि मिटिं जोबनानै नायहैबाय न' फिसा सिङावहाय खोमसि बाथि साखि फिसा मोनसे जोंनानै दं खौलाया बिराद नायनो मोजां सेंग्रामोन बेबो बेयाव मेलेरिया जानानै गोग्लैनानै दं जों बिथांजों दसे गोबाव सावरायबाय गोसोआव बोलो होबाय आरो मोजां गाज्रि सावरायनानै जों बेनिफ्राय गोजान जायो नाथाय जों लोगो मोननायनि साननैसो उनावनो बिथाङा रुंसारि जालाङो एबा मुंख्लं जायो बेनि उनाव आं सासे लोगो मोनदोंमोन बि मेरगा बिथाङाबो उदालगुरिनि सिनियर गोरों गथ' स्मार्ट गथ' इमप्रेसिभ सोरजोंबा रायज्लायब्ला लोगो लोगोनो नों बे मानसिखौ मोजां मोनगोन बिनि जिथु स्पिरिट बेखौ नुना नों मान होनो लुबैगोन बेबादि सेंग्रा सासे हरखाब सानसेखालि आं गुवाहाटीयाव न' भारा लानानै थायोमोन फुङाव बेरे फुंजानो जों सिखारियावनो फैनानै दरजाखौ सोरबा बुफैदों आबौ दरजा खेवनानै नायबाय डि मेरगा बिथाङा डिमापुरनिफ्राय फैदों माबा मोनसे खामानि लानानै बुंदों जे आंहा दिनै बेलासे क'क्राझाराव थांनांगौ खिन्थु आं नुबाय मानसिया आइ बेरदों बखन्त आइ बेरजोबनाय गिदिर गिदिर सिथर नों माब्रै बेबादि हराव जार्नि खालामनानै फैदों जाहा कामान माइ कामान इज कामान आइ हेभ टु ओबे द कामान आंहा जि अर्डार मोनदों जि मावनो आंनो दायित्व आं बेखौ मावथारनांगोन बे आइ बेरनाय देहायाव बेखौ लानानै बे डिमापुरनिफ्राय हरनि बासाव फैना गुवाहाटीयाव आंनि न'आव ओंखारफैदों बेनिफ्राय बे बुंबाय आबौ आं अमा जानो लुबैदों अमा संनानै जाहो आं बेलासिनो नोंनिफ्राय थांगोन गिनाङा आं थाराथारि जोंजों थानाय सासे मानसिखौ आङो अमा नागिरनो हरबाय गुवाहाटीयाव लाबोबाय संबाय जाबाय बेलासे बे आंनि न'निफ्राय ओंखारलांबाय बिनि सानसेनि उनाव खोनाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सरायखला पुलिस केम्पखौ गाग्लोबनो थांनायाव बिथाङा जिउ गारबाय
आं सानसे आगोलल' लोगो मोनदों आंनि न'आव आं ओंखाम संनानै जाहोदों बेबादि गोबां दं जायफ्रा सैथो गोसोजों बिमा माहारिखौ सिबिनो थाखाय गावनि देहायाव बेराम थाब्लाबो गावनि देहा गाज्रिब्लाबो गावनि मावनांगौखौ सिगाङाव दोननानै आवगायदोंमोन बिरागदावा दिनै 2003 मायथाइनिफ्राय गोमानानै दं बिरागदाव बि फोजौखां क'क्राझारनि आरो बि हाब्रां उदालगुरिनि बिथांमोन साथामा भुटाननि राजाजों रायज्लायनो थांनानै रायज्लायखांनायनि उनाव बे भुटान अपारेशननिफ्राय गोमानानै दङ बिरागदावा सानसे हरखाब आंनियाव फैबाय गुवाहाटीयाव थानाय आंनि भारा न'आव फैना बुंबाय आब' बे थारमाने अलरेडि आफादाव जइन जानो रायलायखाबाय ट्रेनिंआ आरम्भ जानोसै किन्तु लोगोफोर बोरैबा थांनायाव बिथाङा एरायलांबाय दा बहा थांनांगौ बे मिन्थिया बिथाङा सनितपुरनि दिनै बेयावहाय बिरागदावनि बिसि मानगोनां रैमालि मोसाहारि दङ बिथाङा बिरागदावनि अनजालि बिसि स' बे फैनानै बुंफैबाय जे आंहा लोगोफ्रा एरायबाय आब'आ बाक्सा माबा बे समावथ' बाक्सा नङा थ' सिमला मागलि सिमलाया नलबारि गोलैयोमोन ना नलबारिनि सिमला होननाय जायगा सिनायो नामा होनबाय होनदा आं सिनायो आंखौ दोनना फैनो हागोन नामा सिमलासिमल' दोन बिनि उनाव आं गुबुनजों थांगोन आंहा रेडिअ डिउटि दंमोन अखानायै आंबो थिग दं आं दिनै थांनानै फैफिननो हागोन ना हाया हागोन आं बेखौ ट्रेनजों लानानै थांदों दानि बाक्सानि सिमलासिम बरपेटासिम ट्रेनाव फैबाय बेनिफ्राय जों अट' गंसे लानानै सिमलासिम थांदों सिमलायाव मोनहैनाय लोगो लोगो साइकेल लानानै सानै सेंग्रा नेनानै दंमोन बेखौ लानानै थांबाय बेनि उनाव दिनै बिरागदावा गैया फैफिननाय समाव आं बे अट'आलाखौ होनबाय आंखौ नोङो राजा लामासिम जिखुनु प्रकारे हाइवेसिम लांफिन बे समावहाय बर'आ गावजों गाव दानलायनाय सुलायनाय मेहेरलायनाय नायलायनो हायै बिराद गाज्रि जों सिनायै जायगाफ्राव गुबुनारि मानसिखौ लोगो मोनब्लासो गोसोखौ मोजां मोनो बे समाव गावजों गाव लोगो मोनब्ला जों गिनाय मोनो बे समावहाय ओइखालि आंखौ मोनाबिलियाव बे अट'आ लानानै फैबाय थानायाव दाबसे बर' गामियाव अट'आ गाज्रि जाना होबाय बर' रायजोफ्रा बेंफैबाय बहा लांनाय गथ'खौलाय बे हिन्जावा सोर आं दा बर' रायज्लायनोबो गिबाय हारसा रायज्लायनानैबो आं मा बुंनो आं स्रि थाबाय अट' सिङाव ओमफ्राय बिसोरो एसे बोरैबाहै चार्ज खालामबाय थाबाय आं उनाव उफाय गैया आं बुंबाय आं बर'सो नोंसोर जेबो साननाङा आं जोंनि न'नि मानसिनाव थांनाय बबेनि गामिखौ सोंबाय थाबाय खारन बे समाव गामि लानानै जायगा लानानै नायनो बालाय जे अमुक गामिनिबा अमुक पार्टिनि अमुक गामिनिबा अमुक पार्टिनि अमुक डिस्ट्रिक्टनिबा ओरै थांलाय फैलाय खालामनो होयि हाबा जाज्लायनो होलायि सोरहाबा बिहामजोआ न'आव थांनो मोनि बे अबस्थामोन जांबाय आं गुवाहाटीनिबाबोथ' नोंहा अरिजिनेल हाइवेआव फैनानै आंहा बास गैलिया बे समाव बासबो बारा खारामोन बे अट'आलाया गावनि थांबाय थांब्ला ओरैनोबो एसे उन्दुनो गिखाबाय थादों हर गेजेराव एकथासोआव बिराद बुरजा मटर साइकेल फैनानै बिसिनि सिथ्लायाव दोनफैजोब्बाय आं सानबाय पुलिस फैबाय माबा मोनसे जाबाय उनाव मिन्थिबाय आलफाया बिसिनि न'आव मिटिं खालामनो फैदों हर गेजेराव थ' बहा मा हिस्ट्रि दं बहा बोरै मा कानेक्सन थ' बेफोरो जारिमिन जानानै थासिगोन जेखि जाया थ' बैसोरबादि सुबुं जायफ्रा बिखा बिख्लोजों बर' हारिखौ मोजां मोननानै दिनै मुंख्लं जालांबाय जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव गैलिया बिथांमोना जेब्लायबो जोंनि थुलुंगा जाबाय थाथों आं बेखौ हास्थायो बिथांमोननि नागारसारनायखौ जों जाहाथे जेब्लायबो गोसोआव खांजानो सानोब्ला जों जाहाथे बिसोरनि खोथाखौ गोसोखांनानै दोम थानो हायो जाहाथे जोङो बर'नि मोन्थायनि सायाव खुनु
मथे कमप्रमाइज खालामालासिनो थानो हायो दिनै एग्रिमेन्ट जालांनो हागौ एग्रिमेन्ट जालांनायनि उनावबो जोंहा गोबां फाइट खालामनांगौ दङ डेमोक्रेटिकली फाइट खालामनायाव जों हाया डेमोक्रेटिकली फाइट खालामनो थांब्ला खर' साननाय इलेक्शननि बाथ्रा फैगोन मानसि सायख'नायनि बाथ्राया खम दिल्लीयाव थांनानै दाउ डेमोक्रेटिकली खोथा बुंनानै बिनानै लानो हानाय मानसिनि संख्या खम बे समावहाय जोङो जुदि गोख्रों जानानै थानो हाया जोंहा आइ आफा नोंथांमोन जायफ्रा नोंथांनि आरो जोंनि दिनै जों बेयाव गसंनो हानायनि आन्दोआवनो जाबाय बे मुंख्लंफोर बेवहाय बे मुंख्लंफोरखौ गोसोआव खांनानै जों जाहाथे जेब्लायबो जोंनि मावनांगौ जों मानि थाखाय ओंखारनाय बेखौ जाहाथे जों जेब्लायबो गोसोआव लाखियो जोंनि हारिखौ सिबिनाया एक्स एनडिएफबि फोरनिल' बिबान नङा जों साफ्रोमबो सिभिल मानसिनि जों साफ्रोमबो आइजोफोरनि हौवाफोरनि बिबान बर' मानसि मात्र जों बयहाबो बिबान दङ गावनि हारिखौ सिबिनो नंगौ जों लुबैयो एक्स एनडिएफबि फोरनिफ्राय बांसिन खारन बिथांमोना जिउखौ सिगाङाव दोननानै हाग्रा बंग्रा थानानै फुल टाइम होनानै बिथांमोना ओंखारनाय गावनि बयनिख्रुइबो जिउनि साबसिन सम लाइमोन बांसिन रंजायो बयनिख्रुइ बांसिन फुर्ति खालामनो हायो बे समखौनो हारिनि थाखाय नोंथांनि आंनि थाखाय दान होबाय दिनै थांनानै दङब्लाबो बिथांमोना बे मोजां लाइमोन समखौ बारग'लांबाय दिनै सोरबाया देहानि खहा जानानै फैदों सोरबाया दिनै बैसो जानानैसो न'आव फैफिननो हादों बिथांमोननि बयनिख्रुइबो लाइफनि बेस्ट टाइमखौ साबसिन समखौ नों खौसे जानांगोन खौसे जानायनि अनगा जोंहा गुबुन राहा गैया दिनै जोङो थैनानै थांनाय मुंख्लंफोरनि बाथ्रा बुंदों आं बुङो जोंहा मोननै रोखोमनि मुंख्लंफोर दङ प्रथम मुंख्लंफ्रा सेथि रोखोमनि मुंख्लंफ्रा जाबाय थैनानै थांनाय थै जिउ होलांनायफोर आरो नैथि थाखोनि मुंख्लंफ्रा जाबाय जायफ्रा दिनै फासिनि अर्डार लानानै जेलाव दङ जायफ्रा दिनै थैजासिम जेलाव थानांनायनि साजा लानानै जेलाव दङ बिथांमोना गोथां मुंख्लंफोरनि बागै जोंहा मा बिबान दं आं मैया जेलाव आदाखौ लोगो हमना फैदों आं खिन्थादों दिनै बे प्रग्रामनि बागै मोजां मोनदों उदालगुरियाव खुंदों खोनादों मोजां मोनदों जेरावबो खुङो अब्ला मोजां जायो बर' हारिया गोसोखांगोन मुंख्लंफोरखौ नाब्ला आदाया जेब्लायबो पजिटिभ खोथा बुङो जेरावबो जेसेबां बारा खुंगोन बेसेबांनो मोजां जागोन मुंख्लंफोरनि नागारसारनायखौ जोङो मान होनाय जागोन बे खोथाखौ बुंदों बिथांमोना दिनै जेलावनो जाया लोङा थायो 2टासिम दै थोबसेबो लोङा सिखारनायनिफ्राय 2टा बाजिनायनि उनावसो बिथांमोना दै लोंजेनगोन मुंख्लंफोरखौ मान बावनानै सिबिनानै दिनै गोथां मुंख्लंफोरखौ जों जेसेबां रायखाङो जिउ नागारलांनायफोरखौबो जोङो बोसोराव सानसेल' रायखांबा जानाय नङा जों जेब्लायबो बिथांमोनखौ जोंनि थुलुंगा महरै लानानै जोङो आवगायलांनो नांगोन जों खस्थ' मोनो जेब्ला हारिखौ सिबिनो थाङो ओरैनो गोरलैयै सिबिनो हाखाया आरो हाथियार लानानै ओंखारबाथ' आरो खुराङानो आलादा खस्थ' मोनखागोन जों आनखि ओरैनो आर्मी पुलिसनि गभर्नमेन्टनि जि हिउमेन राइट्स भायलेट जेरावनो तेरावनो एनडिएफबिनि मुभमेन्टनि नामाव बर' आइजोफोरखौ रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय दाय गैयै मानसिफोरखौ बुथारनाय गावथारनाय दाय गैयै मानसिफोरखौहाय जेलाव हमनानै DIGआ थांनानै बुंहैनो गोनां जाबाय नंगौ बिसोरो किडनेप जायाखै जोंसो बिसोरखौ दैखांदों आरो बिसोरखौ टाडा ब्लेक ल' जाय ल'आव मानसिया बेलबो मोननो हाया बेबादि आयेननि सिङाव जोंखौ एरेस्ट खालामबाय उनाव लाजिनानैहाय एनडिएफबिनि थाखाय एनडिएफबिआ जिखिनि एक्टिभिटिस खालामदों बै समाव सोरखौबा लांदों बेबायदिया जोंखौ फेमिलि मेम्बार्स हिसाबै लानानै थांदोंमोन नाथाय जों उनाव जेलनिफ्राय ओंखारनानै नुबोदों आं बिनि उनावहाय जेलाव हरबाय गुवाहाटि जेलाव आं 6 मासनिबो बारा दङमोन 30 एप्रिलाव लांदों बिनि उनाव आं नभेम्बराव आं गबोदों बिनि उनाव गोलाव 11 बोसोर सान मास मोनफ्रोमबो खननै कर्टआव थांनांगौ
जों एक्विटेड जाबाय बे 11 बोसोराव आङो भारतनि बाहेरावबो ओंखारनो मोनाखैमोन जोंनि पासपोर्टफोरखौबो बन्द खालामजोबनानै दोनदोंमोन थ' बायदि रोखोमनि बेबादि खस्थ' लानांनाया बयबो दङ जों नाथाय बेखौ दिनै केपिटेल होननानै सानो आं आंनि जिउनि केपिटेल होननानै सानो आं हारि सिबिनायनि नामाव एनडिएफबिनि नामाव आं 6 मासनि बारा आङो सेन्ट्रेल जेल जानो मोननायखौ आं दिनै गोग्गायो बे आंनि केपिटेल बे आंनि मूलधन आंनि जिउनि बेनो बयनिख्रुइ देरसिन मोननाय गाव आरजिनो हानाय होननानै आं सानो बेनिखाय आइफोर आफाफोर जेब्ला हारिनि थाखाय जुजियो नाङो संग्राम खालामो अब्ला बायदि रोखोमनि खुफुंजों लानो गोनां जायो खस्थ'जों लानो गोनां जायो बेफोरखौ जों जुदि हिसाब खालामबाय थायोब्ला जों हयथ' आवगायनो हानाय नङा जों बेफोरखौ सेक्रिफाइस होननानै साननो नांगोन दिनै जेलाव गुवाहाटी जेलाव टटेल एनडिएफबि एसनि हिसाबैनो टटेल 54 दङ सा 54 बिनिनो साब्रैया कनभिक्टेड साब्रै कनभिक्टेडनि सानैया फासिनि अर्डार लानानै दङ फासि होगोन होनना अर्डार होबाय जिखुनु समाव फासि होनो हागौ बिनि आरो सानैया लाइफ इमप्रिजनमेन्ट जिउ जोबजासिम जेलाव थानांनायनि अर्डार लानानै दङ आरो बाखि 50 जना आन्डार ट्रायल कारन नियायाव बिसोरखौ ओरैनो अर्डिनारि कोर्टआव बिसार खालामाखै नियाय केस होनायखाय बेल मोनाखै ट्रायल जाबाय थादों बेबायदि 50 जन दङ आरो आदा नाब्लामोननि ग्रुपनिफ्राय जदिउ 10 जन दङमोन साबाया बेल मोननानै दा साबा दङ आदाखौ लादेरनानै थ' गुवाहाटीयाव टटेल दा 59 एनडिएफबिनि लिडार्स केडार्सफोर जेलाव दं आरो आं दहाय फेरेंगा फंबायनिफ्राय मिन्थिदों क'क्राझाराव सानै दङ गवालपारायाव सासे दङ स' टटेल 62 दिनैनि थारिखआव गासै 62 एक्स एनडिएफबि दैदेनगिरि आरो फायखि मावथि बिथांमोन दङ जों लुबैयो जिहेतु एनडिएफबिआ हाथियार लानानै सोमाव सारदोंमोनब्लाबो सोरखारा रिकगनिशन होदों स्वीकृति होदों जे बे संगठना गावनि हारिनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो थाखायसो हाथियार लादों बिसोरो टेररिस्ट नङा बिसोरो संग्रामी मानसिसो आरो बे स्वीकृतिखौ होनानै सोरखारा मेडिएटर होनानै रायज्लायनानैहाय दिनै एग्रिमेन्ट खालामबाय थ' एग्रिमेन्ट जाबायब्ला मानो आरो जेलाव थानो गोनां जाखो दिनै मानो कर्टनि सायाव गारनानै दोननो गोनां जाखो दिनै डिआर नाब्लामोननि जिथु केस बेखौहाय लवार कर्टआ सिबिआइनि लवार कर्टआवहाय जि भार्डिक्ट होदोंमोन 15 जननि भितराव साबाखौ दाय गैया होनना हगारबाय आरो 10 जनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट एबा थैजासिम जेलाव थानांनायनि साजा होबाय आरो बेखौ जों आरोबाव खनसे हाई कर्टआव चेलेन्ज खालामफिननानै एपिल खालामदोंमोन थ' बे एपिल खालामनाय मथे हियारिंआ उथिनानैहाय जोङो फाइनेल हियारिं जानायनि सिगाङावनो जोङो बेल एप्लाइ खालामदोंमोन बेयाव साबाया बेल मोनबाय आरो दा साबाया दङ स' दा बे हाई कर्टआव होनाय जिथु केस जों जिथु होफिननाय जे लवार कर्टआ होनाय जि भार्डिक्ट बेखौ चेलेन्ज खालामनानै हाई कर्टआव होनायनि हियारिंआबो दाख्लै 23 आगस्ट एबा 23 आगस्टआव कमप्लिट जाबाय हियारिंआ जोबनानै थांबाय दा जोङो बयबो नेगासिनो दङ मा भार्डिक्ट होयो मा जाजमेन्ट होयो दायो खालि हाई कर्टनिफ्राय जाजमेन्टल'सो होनो बाखिसै नेगासिनो दं जों बयबो जों सानदोंमोन नर्मेलि हियारिं जोबनायनि 15 दिननि गेजेराव जाजमेन्ट होयो गुबुन केसफोरखौ खिन्थु बे दिनै 15 दिन बारलांबाय 20 दिन जाबाय दिनैसिम होआखै आरो बेनि जेबो डेटबो फोसावखाया बेवहाय जों मिन्थिया माब्ला होयो थेवब्लाबो जाजमेन्टखौथ' होखानांसिगोन जिहेतु हियारिंआ कमप्लिट जाबाय जों आसा खालामो जे जोंनि बर' हारिया लुबैनाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै बर' हारिखौ रंजाहोनो हानाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै बिसार मोनगोन होननानै जोङो आसा खालामो हयथ' बावैनो
बे मासनि उनफोरथिंजाय बे जाजमेन्टआ फैनो हागौ जों एक्जेक्ट डेटखौ बुंनो हाया स' दिनै जों खोनाबाय बिआर फेरेंगानिफ्राय माखासे टेक्निकेल खोथाफोरखौहाय आं बे लाइनाव खोथा बुंनो आं गोसो गैया हिसाब निकास माबायदिहाय सोरखारनो हरदों बेसेबाङा मा जानानै फैखो फैयाखै मात्र आं बेखौ लुबैयो जे जों जाहाथे बांद्राय खुथार खालामनो गोनां जाया सोरखारखौ खारन वी आर इकुवेल टु द गभर्नमेन्ट इकुवेलसो जों समान लेभेलावसो दं जों जाहाथे आथिं आखाइ हमबाय थानो गोनां जाया बिथांमोना जाहाथे सम थानायावनो बुजिनानै जाहाथे बे जेलाव थानायफोरखौ ल'नि गेजेरजोंनो गावसोरनि जेबो असुबिदा जायोबाथो जाहाथे हगारनानै होयो गोबां लामा दं खिन्थु मालाबा जों दुखु मोनो नुनानै जे कर्टआ बयनिख्रुइ देरसिन कर्टनि सिङाव प्राइम मिनिस्टार बा सोरबा चिफ मिनिस्टारबाबो कर्टनि सिङाव आयेननि सिङाव नाथाय जों दिनै नुनो मोनो कर्टनि बारगा थांगासिनो बेवहाय जों मालाबा फोथायनो गोब्राब मोनो गिनाय फैखाङो जोंहा थारैनो मा जामारगोन बेनिखाय जों आसा खालामो बावैनो मोजां भार्डिक्ट मोनगोन आरो बिसोरनि बे केसल' नङा आरो जिखिनिया 54 एबा 54 दंबावो नियानि आन्दाराव थानाय केसजों सरजाब जानानै बिथांमोननिखौबो मोजां राहा लानानै जाहाथे गासैखौबो बहनबोनो हायो जोंनि गेजेराव लाबोनो हायो बर' माहारिखौ सिबिनो थाखाय खाबु होनो हायो आरो क'क्राझार जेलाव थानाय बा गुबुन गवालपारा जेलाव थानाय जेरावखि थाया मानो साफ्रोमबो जेलाव थानाया जाहाथे OLX Autos देता है नॉर्मल कार्स का भी बेस्ट प्राइस क्या बात कर रहे हैं विजिट olxautos.in ओंखारबोजोबनो हायो बे उदां अख्रांनि सिङाव फैनानै गावनि बिमा माहारिखौ खुलुमनो सिबिनो जाहाथे खाबु मोनो जों बेखौ हास्थायो जोंहा हाथियार लानानै सोमावसारनायखौ दोनथ'नायनि उनाव बा डेम'क्रेटिकेलि माबा मोनसे मुभमेन्ट खालामनायनि उनाव आरो माखासे मावनांगौ थायो आं दहायनो बुंदों डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनाया बांसिन गोब्राब जेराव मानसिनि अनजिमा साननायजोंल' जायो दिनै जों बेवहाय गावनि मोनखानाय बे जाबाय जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव जोंनि संख्याया खम दिनै गुबुनारिफ्रा बुंनो हायो जे जों बेयाव बिटिसिआव 70% जोंसो दङ 70 बाहागो बर'फ्रा 30ल'सो बेवहाय बिसोरनो होनाङा गासिबो मोन्थायखौ जों मोननांगौ बोरै जों खम जाखो दिनै गोबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाजार बिघा नन ट्राइबेला दखल खालामनानै दङ बेनिफ्राय जों जाबाय माइनरिटि बोरै जाखो जों दिनै मानो माइनरिटि जाखो बे बिटिसि ओनसोलाव जों मेजरिटिमोन नाथाय मानो जों माइनरिटि जाखो बिनि बांसिन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव दिनै गुबुनारिया हाबनानै थाबाय जोंनि बर' हारियाबोथ' हांगाटिक बारायाब्लाबो बोसोरसेयावथ' जोंबो हाजारा बारियो अब्ला जोंनि संख्या मानो खम जालांदों ना बहाबा बाहेरायाव खारलांजोब्बाय ना माबा गिथाव बेराम जानानै बर'आ थैजोब्बाय मानो जोंनि संख्या खमायलांबाय थादों एक्चुअली जोंनि संख्याया खमायाखै जोंनि संख्या जेरै दङ बिनिख्रुइ एसे बारायनानैसो दङ नाथाय बे गुबुननिफ्राय हाबफैनायफोरनि संख्याया ओरैबायदि बारा जाबाय जोंनिख्रुइ बारा जानायखाय दा जोङो माइनरिटि जालांनो हमबाय गुबुननि फैनाय नाम्बारा बांबाय सिगां जोंनि बारामोन कारण ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दानाय समावहाय जुदि ट्राइबेल मानसि मेजरिटि थाया बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दायामोन ट्राइबेल मेजरिटि मानसि थानायखौसो दानाय खिन्थु बेवहाय लासै नन ट्राइबेलफ्रा फैनानै दिनै बिजनेस खालामनो गाबोन दखान होनो गाबोन माबा खानाय सिननो सोरनियावबा हा जावनो बिदि हाफ्ला फैनानै आरो जोंनिफ्राथ' अननाया बारा सासे जोंनि आफादनिनो बिसिनि बिमा बिफाया अननानै चिराङाव हा गायना जानो होदोंमोन बे न'खरसेया हा गायना जानानै लासैहै गावनि न'खरनि साफा सानै लाबोदेरबाय थरजा बेरानि न' लुनानै थानो होदोंमोन दा लासै लानानै स्रोदहै अफिसाव थांनानै
मा खालामखो हाखौ गावसिनि नाम खालामना लाबाय दिनै सार्केल अफिसारा हेल्प खालामा दिनै मण्डला हेल्प खालामा दिनै डिसिआ हेल्प खालामा खारन बिसोर जोंनि मानसि नङा जोंहा 6 शेड्युल थाबा मालाय मा जानो सासनखौ जों गाव खालामनो मोननांगोन खुंथायखौ जों खालामनो मोननांगोन 6 शेड्युलनि ओंथियानो जाबाय सेल्फ गभर्नेन्स हाखन बेबस्था जों बिदोंमोन जों गावनि खुंथायनि थाखाय बेनिखायनो सोरखारा होबाय so you rule yourself you govern yourself but are we getting to rule ourselves no जों दाबो मोनाखै दाख्लै उदालगुरियाव गोजाम बेयाव थानाय हारसा मानसि सासेया गावसोर थालियानो माबा गुवाहाटीयाव उथिनानै फैबाय 30 बोसोरसो हाया ओरैनो गोलैनानै दं बेवहाय बर' मानसि सासेनो फाननो नागिरबाय 1 बिघा बेसेबा लेसा दंमोननो सुनो थांबा नुहैबाय जे 1 कथा 5 लेसाखौ अलरेडि सोरबाया अकुपाय खालामखाबाय ओमफ्राय बे 3 कथा दंबावो बे 3 कथाखौ फाननो नागिरनायाव बिसोरो सार्केल अफिसारनियाव थांबाय बे दखलदारिफ्रा सार्केल अफिसारनाव थांना बुंहैबाय जे बिदि हा सुनो नागिरोबा थांनो नाङा उनाव जेब्ला लिंनो थांबाय अब्ला होनबाय कमप्लेन फैदों बे हानि जों सुनो थांनो हाया बिनि उनाव आंखौ बिथिं फन खालामनायखाय मण्डला बिनिया बर' सिख्ला नालाय आं सिनायो बेखाय आं फन खालामबाय माथो बिदिनो हा सुनो थांनो हाया होनदों औ बिदिनो जाबाय थारमाने सार्केल अफिसारा दखलदारिनि खोथाखौ खोनासङो नामा मालिकनिखौसो खोनासंनांगौमोन मालिकआ बुंहैबाय बे जोंनि हा जोंहा खाजोना होबाय थानाय रसिद दोंजोबो सुनो फै ओमफ्राय नङा बे दखलदारिफ्रा फैनानै कमप्लेन होफैदों ओमफ्राय उनावहाय मिन्थिबाय बे गामियाव मोनाबिलियाव मिटिं खुंबाय लायनो मिटिं खुंनानै रायजो राजा बुंबाय नोंसोर बे हाखौ बर'नो होनो मोना बर'नो फाननो मोना जों नायनाय जागोन उदालगुरिनि बिख्लोआव दिनै 2022 सनावबो जुदि सोरबा गुबुनारिया बुंबावोबा बेयाव बर'नो हा होनानै जों बहा थांनो दिनै 2022 सनावबो जुदि बुङोब्ला बुंबाय गोदो 1980 आव बुंबाय जोंखौ मुगैबाय 1970 आव जोंखौ मुगैबाय बे आलादा खोथा टाउनाव हाबनो होआसै दिनै जोंनि दै बार हा दैखौ जानानैबो जुदि बुङोब्ला उदालगुरि बादि टाउनाव जे बर'नो हा फाननो मोना बर'नो होनो मोना अब्ला जों बहा थांनांगौ जाखो बोरै सहायनो जों मोनदों होनगोन नामा दासिम माबा मोनसे जोंनिया बुंनो हागोन नामा दिनै टाउनाव जोंनिया सोरनाबा थाखा बुरजा होना नोंनि हाखौ बायनो होनब्ला जोङो दुब्लिबाबो फानगोन गुबुनारिनो जों बुंनो रोंगोन नामा गुबुनारिनो फानालै जों होननानै गुबुना खुद उदालगुरि टाउननि बिखायावनो दिनै बर'नो हा होनानै मिटिं जदों जाय फाननो नागिरनाय बिसोरखौ बुनो होसोदों खबरदार बर'नो हा फानोबा अथ'स' बिनि उनथिं बर' गामि गावस्रा लाइनसे 13 घर ना 14 घरल' बे अबस्थायाव जों दिनै दं स्टिल वी आर आन्डार सामवान बे नेग्लिजेन्स मुगैजानाय नायनो बाजानाय सैया खालामजानाय सोबख'जानाय नासयजानाया दिनैबो दङ आइफोर आफाफोर बेनिखायनो आं बुंनो लुबैयो एनडिएफबि आगोलावबो फोर्समोन दाबो फोर्स आरो उनावबो जेब्लायबो फोर्स जानानै थानो नांगोन बे फोर्सआ हाथियार लानायनि नङा नाथाय सिकिउरिटि रैखागिरि जानानै थानो नांगोन जोंहा आसा दं साफ्रोमबो बर' बिमा बिफाहा साफ्रोमहाबो एनडिएफबिनि होनब्लाथाय आं पार्सनेलि उन्दै जा गोदान जा केडार जा लिडार जा आं जेब्लायबो आं खुलुमो आं जेब्लायबो आं मान होयो आरो आं आसा खालामो रायजो राजायाबो बेबायदिनो मान होयो आसा दङ मुंख्लंखौ लानानै हारिनि थामोनथाखो लानानै जोंनि फिसाफोरनि नागारसारनायखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिक्स खालामा राजखान्थि दा खालामथों राजखान्थिया आलादा बे थागोन राजखान्थि नङाब्ला जों थानो हाया थांनानै थानो हाया सिस्टेमानो बेनो बे थागोन खिन्थु एज ए एनडिएफबि जायफ्रा 34 years खोलोब सोरबा हायाखसै थाथ'बाय सोरबा फैबाय नांबोबाय हारिनि गोहो जानानै था
हारिनि सेफगार्ड जानानै था नङाब्ला दिनैनि थारिखआवबो दिनै उदालगुरियाव खालामदों गाबोन बाक्सायाव खालामगोन समफोर क'क्राझाराव खालामगोन ओमफ्राय जों खना खना थांबाय था हरै खना ओमफ्राय थाङै थाङै जोंहा थाबथानो जायगा गैलिया हाग्रायाव थाहैदो जोंनि मोननांगौ ओमफ्राय जोंहा ओरैनो खुगासिनानै थाबाय था दुखुनांथाव आइफोर आफाफोर बेवहाय दिनैनि बे गोथार सानाव आं आर'ज गाबो जाहाथे साफ्रोमबो मुंख्लङा जोंनि अरायबोनि थुलुंगा जानानै थागोन आरो जों जेब्लायबो बे थुलुंगाजोंनो खुनु कमप्रमाइज खालामालासेनो हारिनि बेलायाव जाहाथे जों रावजोंबो कमप्रमाइज खालामा जि पजिशनाव थाया मानो सोरबा पलिटिक्सआव थागोन सोरबाया ससियेल अर्गेनाइजेसनाव थागोन सोरबाया फरायसा हिसाबै थागोन सोरबाया आबादारि हिसाबै थागोन सोरबाया साख्रिआवला हिसाबै थागोन बाट वेरेभार इउ आर जेरावखि थाया मानो we must stand on our stand जों गावखौ जेब्लायबो सापर्ट खालामनो नांगोन जों जेब्लायबो गावखौ रैखाथि होनायनि खोथा साननो नांगोन गोख्रोङै गसंनानै जों जेब्लायबो गावनि हारिनि थामोनथा सिनायथि आरो मोनथायनि रैखागिरि जानानै हलिडे फोसावनो हायो आरो गासैबो जायगायावनो बेखौ अब्ला बयबो फ्रिलि फालिनो हागोन आरो जोङो बेबायदि ओरैनो मिटिं खुंनानै बिबार बावनानैल' जोङो गोसोआव लाखिबाय थानो हाया जों खालामगोन जोंनि नेक्स्ट जेनेरेसन नेक्स्ट टु नेक्स्ट जेनेरेसन मोनसे समाव सोरबाया खालामनाय नङा लासै लासै खमिलांगोन जोबलांगोन बावलांगोन बेवहाय बेखौ जुदि जोंनिखौ मिन्थि दा मिन्थि बेखौ बावब्लाबो बे रिमाइन्ड खालामबाय थानाय जागोन आरो जोंनि जायफोर मुंख्लं बिथांमोना जेब्लायबो मान सन्मान मोन खामानि मावलांनो बिथोन होगोन होननानै आं आसा खालामो आरो आं बेबादि हास्थायो जोबनायाव आं नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि मोजां हामलायथि बावहरबाय स्पेसियेलि मुंख्लं न'खरफोरनिफ्राय जायफ्रा फैनो हादों आरोबाव खनसे मुंख्लंफोरजों लोगोसे नोंथांमोननोबो जायफ्रा गावनि हारिनि थाखाय गावनि फिसा गावनि फिसाय गावनि न'खरनि मानसिफोरखौ दान होबाय नागारबाय गियाल'नाहै हारिखौ गेदेर साननानै नोंथांमोन बयनोबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो जोबथारनायाव आसा खालामो बर'आ गावनि मोनथायनि थाखाय दाबो जोङो मोननांगौखौ मोनजोबाखै जोंहा जुजिनांगौ दंबावो डेम'क्रेटिकेलिबो बेवहाय गासैबो बर'आ जाहाथे खौसे जानानै आवगायलांनो हायो जोंनि मोननांगौखौ मोगथाङाव जाफुंहोनो हायो बेखौ आं आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों